नैबे फट'आव $10.5 फैदों। मैयानि भिडिअ'आव गोबाङा कमेन्ट हरदों आदा बाबुखौ देखायदो थाबनो देखायदो। सम जाबा देखायगोन र' नुगोन नोंथांमोना। मोननैसो स्लाइडबाबो नुखाबाय जानांगौ थाम्बनेइलाव मोखां होथेनाय सिगां। 100K जाबा दै 100K बारनानै सम जाबा देखायगोन आं। 100K जाथारखासिगोन बे चेनेलाबो। दा बेनि सिगां आं नोंथांमोनजों मोनसे बाथ्रासो सावरायनो नागिरदों आरो जायफ्रा गोसो गुदुं ससियेल मिडियायाव फैनो। फेसबुकआव फट' हगारनायावबो आर्निं जायो, फैसा मोनो। बेखौ सोरबाफोर मिथिखायोना ना मिथिया आरो मिथिनो लुबैयो नामा? जायफ्रा इन्टारेस्टेड बैसोरनि थाखाय। आरो मोनसे आं पस्ट नुदों, जोंहा मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा बिथां गेदेरमानिफ्राय जे बर' हारिफोरा बा बर' हारिया अनलाइन ट्रेडिं खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननाय मोनसे बिथोन। नंगौ, जायया लिगेल नङा, गनायजाथाव नङा बा इलिगेल बुस्थु, बैफोरजों जों खारोबा निसय जोंहा थाब आरजिनो साननाया गोबां गोलैहैयो मालाबा। बिनि थाखायनो नोंहा जुदि साख्रि मावनो गोसोफ्रा साख्रि मावबाय, मोजां फरायनो गोसोफ्रा मोजां फरायबाय, आरो जायफ्रा बेखार जानानै दं आरो ससियेल मिडियायावबो इन्टारेस्टेड बा ससियेल मिडियायावबो मोजां मोनसे प्लेटफर्म गावनि नांगौखौ एसे एनैब्लाबो सुफुंनो बा सापर्ट एसे सेकेन्डारि हिसाबै एसे नोङो आरो पारमानेन्ट हिसाबै लानो हानाया बै समावसो जुदि नोङो एनाफ खस्थ' खालामनानै नों मोनसे प्लेटफर्माव सहैबायबा, मोनसे स्टेजाव सहैबायब्ला दा बेनि थाखायनो आं एसेबाबो शेयार खालामगोन, आं देखायगोन जे फेसबुकनिफ्राय बोरै फट' हगारनायाव फैसा इनकाम जानो हायो। आं दहाय स्लाइडलि देखायदोंमोन मोनसे फट'आवहाय $9 सामथिं जाबाय। बोरै? बे आंनि टाइमानो नै 1टानिफ्राय 3टा बारलायलांबाय भिडिअ होनांगौ आंना। दा बावहाय आं माबायाव हाबनोसै, फेसबुकआव जेब्ला हाबो आंनि प्रफेसनेल डेशबर्ड नंगौ आरो आं मोनसे बुस्थु देखायग्रोनि नोंथांमोननो। आं दाख्लै मोनसे फट' होदोंमोन, नोंथांमोना खायफा नुदों जानांगौ। बे फट'आ बारलांबाय। बाव खै डलार फैदों बे फट'आव? नैबे लाइक डिसलाइक खोथा गैया दे। लाइकआ 2.2 फैदों। एक्सुवेलि फर्चुनार गारिमोन बेयो, जेनेबा लटारिनि। दा बावहाय नायोब्ला सिङावहाय मनेटाइजेसनाव देवराथा फैदो। बनासखौ नोंथांमोना नायफेरगोन ना नायफेराखै मिथिया आं। पारफरमेन्स बनास। बे फट'आव नुदोंना नैबे फट'आव $10.5 फैदों। $10.5। आदावफ्रि लटारि हमनाय बे भिडिअ'आव 0.39ल'। आरो बे प्रिथि थानाय लाइफआवहाय 0.27ल'। आरो मोनसे बुस्थुखौ नाय, लाइभआवहाय लाइभ भिडिअ, जेनेबा नैबे बे नङा, बेखौ देखायबावला आं, दाख्लैनि गोबावनिखौ देखायनोसै आं। 112K थांबाय नैबे प्रिथिखौ लानाय भिडिअ'आ। ओमफ्राय बाव बेसेबां आर्निं जादों नाय, टटेल इनसाइडआव टटेल आर्निं नै 0। गोबाङा सानो बिराद खामायदों भिडिअ', डाबल 0 थाइसेबो गैया। लाइभ भिडिअ'आ बेबायदि जायो। आरो देखायबावनो आं गुबुन मोनसे आदावफ्रिखौ लानाय भिडिअ'। आदावफ्रिखौ लानाय मोनसे दंमोन बिराद गोलाव। नैबेबो 133 थांबाय नै आदावफ्रिजों लाइभ फैनाय आरोना लटारिनि। बेनाबो इनसाइडआव नायदो, टटेल बेसेबां आर्निं, डाबल 0 थाइसेबो गैया। मामुलि नङा। थ' नोंथांमोना नुबाय गोबां सिस्टेम दङ। सिगांहाय माने लाइभआवबो लाइभ एड्स, बेखौहाय जायफ्रा अन होनानै लाग्राखै बेखौ लाइभ फैग्रोबाय थानांगौ जायो। बावबो टार्म्स एन्ड कन्डिसन दङ। जुदि नोंनि रिक्वायार्डआ सौहैजोबाब्ला
बे गैया नों हाजारखि लाइभ होबाय था जेबो आर्निं फैनाय नङा थिग बेबायदिनो आंनाबो जानानै दं आरोना दा अपसनानो गैला अपसना बोखार जाथ'बाय ओमफ्रायहाय दा जिखुनु एड्स भिडिअ बा बेलेग खोथा जायो थ' बेबायदि आरोना आं नोंथांमोननो देखायबाय एप्रक्स फट'निफ्रायबो बोरैहाय बनासेस मोननो हायो नोंथांमोना बिलिभ खालामदोंना फट'आवबो मोनसे बनास फैयो जुदि नोङो बनास अपसनखौ अन खालामनानै मोजां मोजां फट' होयोब्ला आरो बेनि लिरनाय नोंनि टेगफ्रा मोजां जानांगोन अब्ला सियरलि बे फट'निफ्राय बनास फैयो आरो खिन्थु आं बारा होआ फेसबुकआव फट'नो मा होनो आपल'ड खालामबाय थानाय जाया आरो इन्स्टायावबो रिलनो मा होनो होनाय जाया अब्लाबो नैबेखौ आं नोंथांमोननो देखायबाय जे फट'आवबो बनास बा डलारा दङ ट्रेडिंनो मा होनो गोसो होस्लायस्लाय खायफा जुदि गोसो गोनांफ्रा इन्टारेस्टेडफ्रा जायहा गोसो दङ इउटुब फेसबुक बा इन्स्टा एनि ससियेल मिडिया प्लेटफर्माव फैनो हायो जुदि नोंनि रोंगौथि आरो गोसो गुदुं दङब्ला नाजानाय दङब्ला सिगांथ' गोबां खस्थ'मोन दा एसेब्लाबो साक्सेस मोनबाय रायजो राजानि अननायाव सिगां जोंखौबो गामि गामि जायगा जायगा जेब्ला इउटुब भिडिअ बानायजेनो होमबा एदावोमोन ओइ इउटुबार फैदोंलै हनै इउटुबार बेसेबां खामायोब्रा खै लाख बिदि होनग्राबो दंमोन ओमफ्रायहाय जेब्ला आंनाथ' दख'नानिमोन फार्स्टआव बिराद स्ट्रागोल खालामनांगौ बायदिबो जायोमोन आंनाव गारि गुरा गैयामोन थाबायोमोन आं थाबाय थाङोमोन फैलायबाय सैमा बायदि लंखब लंखब भिडिअ बानायनो नै बिदिबो बुङोमोन खायफा जोंनि उदालगुरियावनो दख'ना दखानिफोरा ओमफ्राय माने जाय लेंहरो बिसिनाव थाङोमोन आं ओमफ्राय जायफ्रा गावसोर लेंहरा बिसोर खाथिनिजों एरायलाङोब्ला फैलायबाय सैमा बायदि लंखब लंखब इउटुबारनो जादेरा फादेरा बेफोरबायदिमोन आरोना थ' बै समाव साक्सेस होनाय जेबो गैयामोन बे समाव 5, 6, 7K बेबायदिल'मोन साबस्क्राइबारा दा खस्थ' खालामै खालामै खस्थ'नि फिथाइया गोदै एसेबाबो गोबां रायजोफोरनि मददबो मोनबाय अनसायजानो मोनबाय दिनैसिम नैबेखिनि साबस्क्राइबार नैबे प्लेटफर्माव दं आरोना थ' बेखायनो आं बुङो नाजायोब्ला जाफुङै गैया बेल' नङा ससियेल मिडिया बिथिङावल' नङा गोबांथार बिथिङाव जायहा नाजानाय दं डेडिकेसन दङ बिसोरो माने निस्सय जौगासारनायनि लामायाव दं आरोना दिनैनि दिनाव ससियेल मिडियायाबो खम नंला बिराद माने गाहायबो खालामनो हायो सोरखौबा बिराद फोजौनोबो हायो आरो बेनो नोंखौ सौथुना आरो फबनानै दोननोबो हायो ओरैबायदि डेन्जार ससियेल मिडिया बेखायनो बाहायनो रोङोबा जोंनि थाखाय बेनिफिट मोजांबो आरो मेम'रिफोरनिबो आजिखालि टेनसन गैला स्ट'र खालामनानै दोननो हाग्रा मोनसे जायगा बायदि जाबाय बेबायदि आरोना एसेबाबो शेयार खालामबाय नोंथांमोनजों 100K जायोब्ला आं दहाय मा बुंदोंमोन शेयार खालामनो नाजागोन बेखिनिखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ हैट मेंबायलै र' membeli papa membeli apa एकथानिफ्राय लायै दासो फ्रि नै थानो नागिरा ओरैबा ओरै गाव गोसोबाथाय मोसानो लुबैनाय गोसोबा जानो बिनाय दसे उन्दुस्रिदबाय बिदिल' टाइम बायदि भिडिअखौनो होनो मोनलायलायासै